डाबल हाम्प उटखौ भारतनि मा जायगायाव मोननो हायो? बेनि फिननाया जागोन लादाख। मा फिथाइया बयनिख्रुइबो गुसुसिन? बेनि फिननाया जागोन बेल। मा भिटामिननि खमि जायोब्ला उन्दै बैसोआवनो खानाय मोनो? बेनि फिननाया जागोन भिटामिन B12। महात्मा गान्धीआ मा जातिनि? बेनि फिननाया जागोन बानिया। मा दाउनि मेगन नुसारथि पावारा गोख्रैसिन? बेनि फिननाया जागोन सिख्राबाजि। भारतनि माबे स्टेटआव रेलगारि खारा? बेनि फिननाया जागोन सिक्किम। भारतनि बेसेबां रांनि नटआव महात्मा गान्धीनि महर गैया? बेनिनो फिननाया जागोन 1 रांनि नटआव। थाइजौ गोमोन जायोब्ला मा बेरामा थिग जायो? बेनि फिननाया जाबाय हार्ट डाइजेस्ट। अश'क स्टाम्पआव माबेसे सिंह थायो? बेनि फिननाया जाबाय माब्रै। मा हादरा बयनिबो सिगां सेटेलाइट हगारहरा? बेनि फिननाया जागोन रासिया। लोगोफोर, जों 10था कुइसन क्रस खालामबाय। अन्नानै मटिभेसननि थाखाय भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै लादो। दानिया जोंना 10 सोंथियाव दङ। भारतनि मा जायगायाव दहेजनि नामाव जिबौ हरफानाय जायो? बेनि फिननाया जागोन मध्य प्रदेश। मोब्लिब गोहोखौ माबे हादराव सिगांग्रो दिहुनजेना? बेनि फिननाया जागोन आमेरिका। मा जुनारनि सालायाव बिस मोननाय जायो? बेनि फिननाया जागोन मुफुर। गंसे सिगारेट सोबोब्ला बेनि बैसोआ बेसे खम जायो? बेनि फिननाया जागोन 6 मिनिट। मा हादराव बिबायना जाग्राखौ जेलनि साजा होनाय जायो? बेनिनो फिननाया जागोन जापान। मानसिनि जोनोमा मा हादराव बयनिबो सिगां जोनोम जाजेनामोन? बेनिनो फिननाया जागोन आफ्रिका। मानसिनि बबे अंगआ जेब्लायबो गिसियै थाबाय थायो? बेनि फिननाया जागोन सालाय। बयनिख्रुइबो बांसिन अक्सिजेन होग्रा बिफांनि मुङा मा? बेनि फिननाया जागोन फाख्रि। मानसिनि बबे अंगआव गोलोमदै ओंखारा? बेनिनो फिननाया जागोन गुस्थि। निला गाबनि थालिर माबे जायगायाव मोनो? बेनि फिननाया जागोन आमेरिका। मा हादराव मैदेर बुथारोब्ला बुथारग्राया बुथारफिनजानाय साजा मोनो? बेनि फिननाया जागोन श्रीलंका।